बिटिआर सोरखारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि मोनसेनि उनाव मोनसे जौगाखांनायनि खामानि मावदों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा। बोलि बाथौनि जारिमिनारि संकस खेराइखौ मदद होनो सिगांबोदों बिटिआर सरकारा। जारिमिनारि संकस खेराइसालियाव सावराय नब्लांनि गोनांथिखौ नोजोर होनानै आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 50 लाख रांनि सावराय नब्लां लुफुंनो अनसुंथाइ हरदों। बे सावराय नब्लांखौ लुफुंनो थाखाय दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लादों। जारिमिनारि संकस खेराइसालि बेयाव 50 लाखनि जे अनसुंथाइ हरनाय जादों जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय आरो बेयाव गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनिनो मानगोनां प्रमद सारा। आं सानो दिनै बिनिनो फाउन्डेसन बे न'आ मोजां लुफुंजाथों आरो जिहेतु बेयो रायमना नेसनेल पार्क सेराव बाव गुबुन दावबायारि फैयो आरो गुबुन आफादफ्राबो बेरायफैयो बाव जाहाथे बे कमिउनिटि हलाव बयबो आफाद बा संस्थाफ्रा फैनानै मेल मिटिं खुंनो हाथों आरो बे जारिमिनारि संकस खेराइयावनो गोबां समाव गोबां मिटिं खुंनाय जायो, धोरोमारि बिथिंखौ रायलायनाय जायो। गोबां उसुबिदामोन जिरायनो आरो सावरायनो, नाथायबा दिनैनि बे फाउन्डेसननि गेजेरजों जितु कमिउनिटि हल सेंसन जाबाय, बे लुफुंनायनि उनाव बाव प्रब्लेम जानाय नंला। बेयाव जारिमिनारि संकस खेराइसालिनि धोरोम गुरु आरो बिथांमोनहा बाव जिरायनानै गोबां खोथा सावरायगोन धर्मखौ बोरै लांनो आरो गुबुन आफादफ्राबो बाव फैनानै मेल मिटिं खालामनो हागोन गावबागाव थांखि आरो नोजोरखौ लानानै। दा ओंखायनो आं साबायखर बावदों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बिथाङा जे बेयाव जे कमिउनिटि हल मोनसे सेंसन हरदों आरो गोबां हरदों, बिदिनो बियो खोब बाख्नायथावना। आरो आं सानो बे कमिउनिटि हल जाखांनायनि उनाव गुबुन आफादफ्राबो बाव मेल मिटिं लाफैगोन, जिहेतु रायमना नेसनेल पार्क नियारेस्ट सेरावनो दङ। दा ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, बे जाहाथे मोजां लुफुंजाथों। कमिटिखौबो आं खावलायदों बिथांमोनाबो जाहाथे नोजोर होयो। बे खेराइसालिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारा मा थांखि लादों? थांखियाथ' जोङो एज ए हल गासिबो धोरोमारि आफादानो मोजां धोरोमखौ फुजिनांगौ। मोजां बयबो गावबागाव धोरोमखौ गावबागाव फुजिथों आरो बिब्दिनो जिखुनु धोरोमारि आफादावनो बा धोरोमाव माबाफोर जुदि मावनांगौ दंबा जोंनि सरकारनिफ्राय अनसुंथाइखौबो होनाय जादों आरो मावनाय जादों। बिदिनो बेयावबो जोङो नायबिजिरनानै माया गोनांथि जादों निड बेस बेखौ जोङो आफादजों बिथांमोननि कमिटिजों सावरायनानै हरनाय जादों।